सासे नेहात बान्दासो ইয়ার পড়া সোনকালে আঁতৰি যোৱা নহলে সব কেইটাকে এনকাউন্টাৰ কৰিম नोंसोर आसामनि खुंथायाव थानानै बर' हारिफोरखौ गाग्लोबबोदों नेवसिबोदों नोंसोर आसामनि थागिबि नङा जोंसो आसामनि थागिबि आसामखौ बुखावना जोंनो बड'लेण्ड रायजो नांगौ आरो बेनि थाखाय जों जोंनि जिउ होगोन जों थै होगोन थेवबो जों बड'लेण्ड सोरजिगोन जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय नो बड'लेण्ड नो रेस्ट नो बड'लेण्ड नो रेस्ट जोंनो बड'लेण्ड होआ मोन्थाइखौ मोजाङै बिनायाव होआब्ला आरो जोंखौ गावथारोब्ला जोंबो नोंसोरखौ गावथारगोन बयखौबो गावनि राव हारिमुनि सिनायथिजों थांनानै थानो हो जों बर'फोरा बिदिनो सुथुरफोरजों गावथार जाबाय थादों बेसे गावथार जाबाय थाबावनो जोङो समा सफैबाय जों सुथुरजों नांनो थाखाय जोंनि बर' हारिनि थाखाय लड फायार जों बयबो बर' जोंनाव बर'नि थै दङ जों जोंनि हायाव थांनानै दङ जाय हायाव जोंनि आबै आबौनि आजै आजौनि हारा बेगें दङ जाय हानि दैमा दैसायाव बर' जोहोलाव जोहोलावजोफोरनि थै बोहैबाय थायो जों गावनि हायावनो उदांस्रि नङा जों गावजों गाव दाबो खौसे नङा सुथुरखौ सिनायदो आंगोखौ गनायदो गावनि बर'नि थैखौ सिनायदो बर'नि थै बर'नि थै बर'नि थै हारिनि मोजां
हारिनि सावनांगोन हारिनि बोरजों नों जाफुंसार जा